এ বনিহা কিয় আহিছা ইয়াত নাচবা লাগে আইছুতে ইমান চিউৰিব লাগে ভগৱান আমি যাং আৰু আমি যদি 5 বছৰ আংনি 6 বছৰ যাবাই দে ৰাইজে সৰ গাজি দামন ই বড় মই অসমীয়া বঢ়িয়া লাগছি Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ'आव फिन बरायबाय दिनै भिडिअ जाहैबाय बैसागुनि जोंहा गामियाव प्रेक्टिस सोलिगासिनो गासिबो उन्दै बाबु नानि माने आरो देग्लायसो देमसि फार्स्ट ओंखारदों जोंनि गामियाव आंनो बानायदों बायदि आरो जेनेबा ओमफ्राय उन्दै नालाय एकदम मोसानो जाखांफुबोजोबनाय ओंखायनो दायो बहुत गोदान सोलोंगासिनो जों गामियाव नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम माखासे कमेडिबो दङ नायनानै इन्टारेस्ट मोनगोनखौ आसा खालामो गाइस मोन नायलांदो आरो देमसिखौ मेम'रियाव मोसादों बिदि गान दामनानै बक्सआव मोसादों साननाङा जों बक्सआव सोलोंग्रोदों माने जोंनि गावनि इदि गामियाव बानायनाय गान गैयाखाय बक्सआव बानायग्रोबाय ओमफ्राय उनावहाय जों खुगाजों खनगोन खाम सिफुं दामगोन बेबायदि आरो kata नायदो सिख्लाफोरबाथाय मिथिखाबाय दा मामोन बे देर दे माने दासो बे बोसोरावसो एकदमबारे उन्दै गथ'सो नालाय माबा ओंखारदों नालाय माने मोसाफेरैखाय सिंस्रियानो दंबाया माने इसोर मालाबाबो बर' गान इदि मोसाफेराना हाबा हुखाफ्राव बारल'यो नाथाय इदि बर' ख्रिस्टि बे देमसि टाइप मोसाफेरा नालाय आरो जोंना हारसा रायज्लायजोबोना गथ'फोरा एसे प्रब्लेम जादों ओंखायनो बे गामिनि गुमैया बेबायदि बानायहोदोंमोन आरो जोंना 2 नं सान्तिपुरनि मोसानाय सोलिगासिनो प्रेक्टिस बैसागुनि इसोर माने इसेबो सिंस्रि बाया गोदान ओंखारनाय उन्दै गथ' नालाय ओंखायनो बेबायदि एक्सारसाइज खालामदों आरो কিবা কবানে কোৱা আপোনালোকৰ গাঁৱত কিমান আগবাঢ়ি আছে এতিয়া বৰ্তমান বেছি আগবঢ়া নাই বাইদেউ বেয়া বিহু আহি পোৱা নাই যেন বেছি কান্দো ই বাইদেউ বেয়াকে শিকাই আমাৰ নাচটো আগবঢ়াই নাই মই ভালে পাইছো শিকোৱাটো তুমি বেয়া পাইছা নেকি ইমান দূৰৰ পৰা নিমন্ত্ৰণ কৰি আনি তাকে বেয়া পাইছা মই নাজানো যদি কালিৰ পৰা নাহিবি আকৌ তুমি মন নিদিয়া আকৌ তুমি মন নিদিয়া অকণ বৰৰ চিনাকি দেচোন বৰৰ অকমান চিনাকি নাম লচোন নামটো কোৱা नामखौ बुंलाय नोंनि आंनि मुङा जाबाय थरायना मुन्नि बर' ओमफ्राय नोंनियालाय खना आंनि मुङा क आंनि मुङा काजल माबा नों मा बुंले मारामारि खालामनो नाङा खुसि खालामनो नामा खुसि खालामनो नामा ओ दानि Parisa nih. Laga oi pen foto. Ada ko sudah ko sini. Ada ko. Masa bini ke? Deh.
Oh, di pokok sih. Lekau. Biar baru itu siapa yang enggak? Nah lagi ini kan terus ini. Har, motor. Hai. Lagi. Deklah pas sengra jauh kadang beba agai kasih agai. Ah, jolly. Oh, lah situ. Oi, lain hawai udah ekpol gitu. Iman siuri pula kayak pokok bah. Ami jangan roh. Ja. Jo. Hingga bijina, rafa lele. Rafa kau topor? Ah. Tulia, nana sana ki. Ye. ছয় বছৰহে হৈছে মোৰ 5 বছৰ আংনি 6 বছৰ যাবাই দে ৰাইজে গাজি দামন ই বড় মই অসমীয়া বেহাৰ চাং বড় নং মাৰি খামনে মাকো ইয়াক মাৰি খালে দে Didikhe. Haro deh. Mandeng. Beo ma ra khẩu udiêu khẩn thà lại udiêu ma ra tầng sana man chỉ khẩn thà đấy. Khẩn thà. Udiêu sang cái gì yo www. Boniha. Kia hisayat. Nas balagi ajuet ya. Pisen na satu hikili. Cilu. Parisanay. Parisu dia. Kenek palsu. Apa gitu? Niat. Oh, no kuitak. Ya, kom deh. Coi, để channel tu dekha. Dari kamera channel tu. Tok aja tak. Moria lagi. Kuna dile idea tu. Adi idea tu kuna dile. Ini kami ada hele. जोंहा एक्टर सानैया गामिनि नायलो जालो साथाम नायलो जालो साथामल' सार सासे गदायथार मालाबा नुजायोना मालाबा नुजायो सासे खुरा सानैया नुजाबाय थायो आरो 3 4 siu bar dengan dah
Hol, direct lora. 1, 2, 3, 4. Demsi godan selengdeng jeung kami. Kita hahi mori ara pagi kita. Dah, la. Dah. Aduh, Pak. Kita bisa. To guys मोन जोंनि गामियाव बैसागु प्रेक्टिसा बेबायदिनो सोलिगासिनो आसा खालामो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गथ'फोरनि थाखाय आरो जायबा आंनि चेनेलाव दिनै गोदान नायदों भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामगोनखौ आसा खालामो। थ' थेंक इउ सो माच गाइस बाय बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ।